बिटिआर एकर्ड खालामनायाव गामि दानख'नाय आरो सोनाया बिराद गिदिर ब्लान्डार मिस्टेक होननानै बिथाङा बुंदों आरो 1 इन्सिबो हा बिटिसिनि बायजोआव थांनो होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बे दायखौ नोंथांनियाव जाबसिनदों नोंथाङा बिनि बेलायाव मा बुङो रबिराम नार्जारिया बे गोरोबथायाव जेबो रल गैया ओंखायनो बे गोरोबथानि सायाव जेबो मिथिया आगोलनि गोरोबथाफोरखौबो रबिराम नार्जारिया मोजाङै मिथियामोन मानोना बे आगोलनि गोरोबथाखौबो बै समाव बिथाङा जोबोद मोजाङै स्टाडि खालामाखै आरो दानि गोरोबथाखौबो मिथिया दा बेवहाय बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मोजाङै अनजानो थाखाय नेक्स्ट टिकेटखौ मोनफिननो थाखाय बेफोर खोथाखौ बुंदों हारिया जौगानांगौबा मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ हारि माहारि आफादाव थानाय समाव जों सानै हयै खालामदों आरो इयुननि समाव हारिनि रैखाथिनि थाखाय जि मावनांगौ बेखौ जों मावलांबाय थागोन बेखौ रबिराम नार्जारिनियाव सोंनानै मावनाय जानाय नङा गफुर आरो माबाया बिश्वनाथआ हाबनाय नङा होननानै बिथांमोना दाबो फोसावबाय थादों नोंथाङा बिनि बेलायाव मा बुङो बिथांमोना सिंनि खोथाफोरखौ मिथिया मा जादों मा जायाखै दा जोंहा मोनसे हप दङ जोंहा मोनसे मिजिं दङ कि बे ओनसोला जोंनि बिटिआरआव फैगोन आरो बेनि थाखाय कमिसन दाबाय खामानियाबो स्टार्ट जाबाय लासै लासैनो जोंहा फुल्लि मोनसे हप दङ आरो जोंनि बियो थांखिबो मानोना बेयो जोंनिल' थांखि नङा गोदो बड'फानि थांखिमोन कनकेश्वर नार्जारि बिथांमोननि थांखिमोन आरो बे थांखिखौनो जोङो दायो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौ गैया होननानै आं सानो दिनै नैबे समावहाय उदालगुरि जिल्लायाव भलन्टियार फर्सनि मोनसे आफाद दानो थांगासिनो दङ आरो बेयावहाय एबसुजोंनो दाजानाय भलन्टियार फर्स मोनसे बे समाव नोंथांमोना बे भलन्टियार फर्सनि जा केडारफोर दङ बिथांमोननि सायावहाय मा स्टेप लागोन जुदि आङो बेखौ क्लियारलि बुंबाय कि जोङो सरकार फैयोबा जिखिनि 30 बोसोरनि सोमावसारनायाव खस्थ' मोननांनाय थैनांनाय माखासे बेंगुरा जानाय सम्पति माने खहा जानाय बे गासैबो न'खरफोरखौ जोङो नायगोन जेरैखि जाया माखासे बेबस्था खालामनायनि गेजेरजों बिसोरखौ अननायनि थाखाय जों नायनायनि थाखाय माखासे राहा लामा लागोन आरो बिनि थाखायनो दिनै सावरायदों बिथांमोना जोबोद खस्थ' मोननांबाय मुंख्लं न'खरफ्रा खस्थ' मोननांबाय थांनाय समाव बिपि एबा बिटिसि सरकारा नायनो गोबां खाबु मोनदोंमोन नाथाय बिथांमोना नायाखिसै ओंखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जेरैखि जाया माखासे बेबस्थानि गेजेरजों अननो थाखाय अनसुंथाइ होनो थाखाय जोङो लामा लागोन नैबे समावहाय दिनै उदालगुरि जिल्लायाव मोनसे आफाद दानो थांगासिनो दङ भलन्टियार फर्सनि जाफोरा सिगां आबसुथु दाजानायमोन बे समाव नोंथांमोननि सरकारा फैयोब्ला बिथांमोननि अनसुंथाइखौ माबायदि होनो सानदों दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारदोंमोन 1987निफ्राय बे समाव माखासे मावथिफ्रा हाथियार दैनायबो खामानि मावदोंमोन आरो बिथांमोनखौ जों भलन्टियार फर्स हिसाबै मिथिनाय जायो दा बे भलन्टियार फर्सनि मावथिफ्रा थांनाय प्राय 27 बोसोरसो नेग्लेक्टेड जाना दंमोन कारण बिएससि सुक्ति खालामखांनानै जि प्रेमसिं ब्रह्म आरो सानसुमा खुंगुर बैसुमतारिनि नेतृत्वनि जि सरकार दादोंमोन टेम्परारिबाबो बे सरकार बिथांमोननि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो बेनो 1993आव जितिया बिटिसि सुक्ति खालामबाय बे 2003आव बे 2003नि बिटिसि जितु सुक्तिमोन बे सुक्तिनि उनावबो हाग्रामा महिलारिनि सरकार जि 17 बोसोराव बिथांमोनखौ जेबो नायाखिसै बिथांमोनखौ जेबो हेल्पबो खालामाखिसै अथच बिथांमोना जातिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस सोरबा जेल जानांदों सोरबा बुजादों सोरबा गुलि नांजानायबो दं दिनै बिथांमोना नैबे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जे इउपिपिएलआ जिहेतु दा बिसायख'थि देरहानायनि सरकार दानाय मोनसे पसिबिलिटिखौ नुहुरदों आरो बेनिखायनो बिथांमोना मोनसे आसा खालामदों जे सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै जोंहाबो जातिनि थाखाय नांनाय हिसाबै जोंहाबो मोनसे मोन्थाय दं जोंबो किसुबाबो सुबिदा मोननांगौ बे खोथाखौ सानखालायनानै दिनै बिथांमोना इन्डिभिजुवेलि हारसिं गोसारना थायालासे मोनसे इउनाइटेड मोनसे माबा बानायदों खौसे गौथुम बानायदों बे संगठन हिसाबै नङा खिन्थु एक्स भलन्टियार वार्कार्स एस'सियेसन बिदि दादों जाहाथे बिथांमोना ज' जानानै सरकारनि खाथियाव मोनसे गाबख'नो हायो गावसोरनि अभाब अभियोग गावसोरनि समस्याफोरखौ लानानै दा बिदि लाखानानै दिनै बे समस्याफोरखौ लानानै सावरायलायनो होननानैनो मोनसे दिनै हयथ' बिथांमोना अल बिटिआर ओनसोलाव नङाबाबो उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनसे कमिटि दानो ओंखारदों आरो बे बिथांमोननि बे नाजानाया थिगानो जादों कारण बिथांमोना ज' जायोबासो गावनि मोन्थाइफोरखौ दाबि खालामनो हागोन सरकारनि खाथियाव नङाबा हारसिं दाबि खालामबा सरकार बेखौ गनायनाय नङा दा बे हिसाबै बिथांमोना जि दादों बेखौ जों बरायदों आरो दिनै बिथांमोननि बांसिनानो खिन्थु इउपिपिएलआव जइन खालामनानै इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों
दा बेनिखाय जों बिथांमोनखौ बरायदों बिथांमोननि आफादाव जइन खालामनाय आरो बिथांमोननि जि आफाद दादों खौसेथि खालामनो थाखाय जि इउनाइटेड मोनसे एस'सियेसन दादों बेखौ जों बरायदों आरो जों बिथांमोनखौ बेखौनो आश्वास होदों जे जिहेतु जातिनि थाखाय बिथांमोना मोनसे सेक्रिफाइस खालामबाय दिनै भलन्टियार फर्सनि एक्स वर्कारानो जा बिएलटिनि एक्स वर्कारफ्रानो जा गोबाङानो सरकारनि सुबिदाफोरनिफ्राय मोनथाय बेबायदि मोनाखै गोबां सुबिदानिफ्राय बन्सित जानो गोनां जादों बेनिखायनो दिनै जों इउपिपिएल हिसाबै बेखौनो डिसिसन लादों जे इउपिपिएल सरकार दायोबा बे भलन्टियार फर्सनि एक्स वर्कारानो जा बा बिएलटिनि एक्स वर्कारानो जा एबा आथिखालाव सुक्ति जानानै जायफ्रा मेइन स्ट्रिमाव फैबाय एनडिएफबिनि मावथिफोर बिथांमोनखौबो जों जेसेबां हायो इउपिपिएल सरकार दायोबा बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ जों होगोन जाहाथे बिथांमोनहा गावनि सेक्रिफाइसनि 100% बिनिमय मोनाबाबो अन्तत 10% बा 20%बाबो जाहाथे बिथांमोना बिनिमय हिसाबै मोननानै थांनानै थानो थाखाय मोनसे खाबु मोनो जों बेखिनिखौ दिनै बिथांमोननो खोथा होबाय आरो जों निस्सय सरकार दायोबा बेखिनिखौ मावफुंगोन